आगैयाबो गाबबाय थायो ओमफ्रायना मामिखौ नागिरबाय थायो गाबबाथाय आइ नोङो थाब फैदो आगैया गाबबाय थायो। हेल' गुड मर्निं बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय नोंथांमोननोहाय। दिनैहाय आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। माने बे भिडिअखौ नोंथांमोनहा जेसेबां हायो शेयार खालाम, जाहाथे जायबायदि मानसिया गावनि जोनोम होनाय गथ'खौ सानै गथ'खौ गारनानै जुदि खारनो हायो, जाहाथे बैफोरबायदि मानसियाबो बे भिडिअखौ नुनानै जाहाथे गावनि गोसोआव आं माबा मोनसे गोरोन्थि मावनानै फैदों नामा, आंना माबा मोनसे भुल जादों नामा होननानै जाहाथे बैबायदि मानसिया माने न' फारसे गिदिंनानै फैफिननायनि। ओंखायनो आं बे भिडिअखौ बानायनाया बेनो, नोंथांमोनहा बे भिडिअखौ मोननायनि सिगां नै बियो बिथांनि गथ'आ आरो बिथांनि हौवाया असे हौवाया आरो गावनि असे फिसाया मा बुंदों बेखौहाय नोंथांमोना खोनासंना लागोर। बेनि उनावहाय नोंथांमोननि सिगाङाव माखासे खोथा आं बुंगासिनो दङ। जायखिजाया नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबांखिनि हायो शेयार खालामनानै हो, जाहाथे बैबायदि मानसिया जाहाथे बे भिडिअखौ मोननानै जाहाथे बेबो आरो जायबायदि मानसिजों थांदों बा थाङाखै बेबो माने जाहाथे भिडिअखौ मोननानै जाहाथे न' फारसे गिदिंनानै फैफिननो हायो। ओंखायनो आं सानो माने नोंथांमोननि नैबे भिडिअ शेयार खालामनायावनो जाहाथे बैफोरबायदि सोरबा गोरोन्थि मावग्रा मानसिया जाहाथे न' फारसे फैफिननानै गावनि गथ'जों आरो गावनि हौवाजों फैफिननानै जाहाथे मोजाङै मोजां रायजो जाफैफिननायखौ आंबो लुबैयो आरो आंबो खावलायो। जाहाथे नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बैफोरबायदि मानसिया जाहाथे मोनहैनायनि। गाइखेर नागिरबाय थायो आयै नों थाब फैफिनदो। दा बे उन्दै गथ'फोर दं, दा न'खरावबो जोंहा बोरायाबो बुरियाबो बेमार जानानै दंजोबो। दा माने बै बेमार थाखायबो जोंहा गथ' उन्दैखौबो बोराय बुरियाबो नायजोबनो हाया। दा आं खामानि मावनांगौ अबेबा थांनांगौबा बोराय बुरियाबो जोंहानिया नायनो हाया बिसोरखौ। दा बेनि थाखायनो माने मानसिखौ जोङो फैजानो लुबैदों, जि गथ'खौ गारना थांनाया जायाखै आरो एसे बुजिनांगौमोन मानसिया बेबो। हिनजावना माइनाव बसुमतारी थांनाय सुनिबाराव थांदों आरो इयो, दिनै समबार जाबायानो। थांनाय सुनिबाराव थांदों इयो। बा सासेया 7.5 बोसोर, सासेया 3.5 बोसोर। दावराव दावसिथ' जेबो गैयामोन न'खरावहाय। आं हिनजावखौ न'खराव गथ' गथायनि मोखांखौ नायनानैथ' बे फैफिननांगौ आं बेखौल' खावलायो आरो। गथ' गथायाथ' दा उन्दैथार, बिमा नागिरबाय थायो। उन्दै हरबानो बिमा नागिरो, सानबानो सिखारबानो बिमा नागिरो, आहार जानाय गथ'। बेखायनो माने आं बिमाखौ फैफिनजानो लुबैदों आरो। नोंथांमोनहा भिडिअखौ नुबाय जानांगौ नङा होमबा? गथ'आ माबायदि खुथार खुथार गाबनानै खावलायदों गावनि असे बिमाखौहाय, आरो गावनि असे हौवाया मा बुंदों नङा होमबा? नोंथांमोना भिडिअखौ निस्सय नुनानै नायनानै निस्सय बुजिबाय जानांगौ बा मिथिबाय जानांगौ। माने जोंनावहाय बैफोरबायदि जेनेबा गावनि जोनोम होनाय गथ'खौ गारनानै खारनाय, गावनि असे फिसायखौ गारनानै खारनाय, गावनो मोनसे समावहाय गोसो थोलायनानै खारफाबोदोंमोन बा दोनखारलायदोंमोन, बैफोरखौ बावनानै गावनि इमान खस्थ' जोनोम होनाय गथ'खौनो बा गावनि संसारखौनो धंस' खालामनानै बैफोरबायदि मानसिया माने बैफोरबायदि हिनजावफोरा आजिखालि माने बिहामजोफोरासो माने बैफोरबायदि लेभेलावहाय बैफोरबायदि खामानियावहाय बाराद्राय माने आगान होबाय बा बाराद्राय नुनो मोनसै आरोखि। जेसेबांखिनि नुयो ससियेल मिडियायावहाय सोरनिबा हिनजाव खारनायनो, सोरनिबा गथ' गारनानै खारनायनो, सोरजोंबा खारफालांनायनो, सोरबा माने हौवा गोनांजों खारफालांनायनो, सोरबा माने एखेबारे गथ' गथाय गोनांखाजोंनो खारफालांनायनो, बेफोरबायदिल' जेनेबा नुनो मोनसै। खिन्थु माने सेंग्रा सिख्लाफोरनि माखासे बेफोरबायदि खारफालांलायनाय बा जेनेबा सोरजोंबा दोनखारलांलायनाय बेफोरबायदिखौ जों नुनोनो मोनला। फ्राय माने नुयो ससियेल मिडियायावहाय सोरनिबा हिनजावा सोरजोंबा खारफालांबाय, सोरनिबा हौवाया सोरनिबा हिनजावखौ लानानै खारलांनाय, बिदिल' जों नुनो मोनसै। बे बेलायावनो आं मोनसेल' बुंनो नागिरा, नैबे जोंनि माखासे मानसिफोरा मा जादों मा सानदों गावनि गोसोखौनो माने दासिमबो थि जायगायाव बा गावनि गोसोखौनो कन्ट्रल होननाय बुस्थुआनो दासिमबो गैया। सोरनिबा गोदै रावाव गोजावनाय, सोरनिबा माबा मोनसे बाथ्रा बुंनायावहायनो गिदिंफानाय, आरो सोरनिबा मोजां मालायनि जानाय, मालायनि संसार जानायखौ, सोरनिबा जानाय लोंनायखौ मोजां नुनानै ओरैनो गोजावलाबायनानै बेफोरबायदि माने गावनो गोजावनानै थिग बेबायदिनो माने फैफिननानै उनावहाय जायखौ गाव माने मुगैनानै गारनानै खारदोंमोन थिग बेजोंनो माने फैफिननानै आरोबाव मोजाङै रायजो जाफिननाय बिराद जों नुबाय आरो जोंनाव प्रुफबो दङ। खिन्थु जों जुदि बुंनांगौब्ला जोंनाव बिराद माने रेकर्डबो दङ आरो फुटेजबो दङ। बे बेलायावनो आं मोनसे खावलायनाय बयनिसिमबो,
जोङो जेरावखि थाया मानो जों बेयावनो खाफि आरो जों बेयावनो सुखि आरो जों बेयावनो मोजाङै रायजोखौ जानांगौ आरो मोजाङैनो जों थानांगौ। जेब्ला माने मानसिनि बेलायावहाय मालाबा सुखु दुखु फैयो जोङो बेखौहाय जों गासिबो हजम खालामनो हानांगोन। जेब्ला नों मानसि हिसाबै नों जेला माने रायजो जानो फैदों हिसाबैहाय नों जेनेबा हाबा जादों हिसाबै गथ'खौ जुदि नों खांदों हिसाबै नों जेला संसारखौ जानो फैबाय जेब्ला मानसिया सोब बुस्थुखौनो जोङो हमथानानै थानो रोंनांगोन। माखासे खोथाखौ जोङो माने हजम खालामनानै हानो रोंनांगोन। अब्लासो बैफोरबायदिखौ नों जुदि हजम खालामनो हाबासो बा नों बैफोरखौ गासैखौबो जुदि सैज' खालामनो हाब्लासो नोंनाव माखासे गुना फैगोन। आरो नोङो जुदि बेफोरखौनो जुदि सैज' खालामनो हायाबा बा कन्ट्रलखौनो जुदि खालामनो हायाब्ला नोंहा जिउआव माब्लाबाबो साक्सेसफुल जानाय नङा आरो नों माब्लाबाबो जौगानाय नङा। नों खस्थ' खालामनांगोन। नों जुदि खस्थ' खालामाबा जेबो गैया। नों ओरैनो सा साज्रांल' मालायनिखौ नुनानै मालायनि मोजांखौल' बुंबाय थाबा मालायनि मोजांखौल' जुदि हास्थायबाय थायोब्ला नोंनि लाइफआव मा जागोन बेखौथ' नों साननांगोन ना एसे नों साननो रोंनांगोन। बेनिखायनो आंनो नैबे भिडिअखौ बानायनाया बेनो जाहाथे नोंथांमोना नैबे भिडिअखौ जुदि मोनोब्ला बा जायफोरा बे भिडिअखौ मोनगोन नोंथांमोना शेयार खालामना हो जाहाथे बै उन्दै सानै गथ'नि लाइफआ जाहाथे ओरैनो बेखार दाजाथों बा लाइफआ ओरैनो माबा मोनसे जायालासिनो थाथों। जाहाथे बिथाङाबो जायहा गावनि जोनोम होनाय गथ'खौ गारनानै खारग्रा बे बिमायाबो फैफिननांगौ आरो हौवायाबो बुंदों फैफिननो आरो फिसाफ्राबो खुथार खावलायदों जाहाथे नोंथाङा जेरावखि थाया आंबो माने बे गथ'नि जानानै खावलायबाय नोंथाङा जेरैखि थाया मानसिया खेबसे भुल जायो बिनि थाखाय निमाहा खेमाहा थायो। जुदि खेबनै खेबथाम जुदि भुल जुदि जायोब्ला बिनि खिन्थु निमाहा खेमाहा गैया। बेनिखायनो गथ'फोरा खावलायदों गावनि अन्थस्थ' गावनि जोनोम होनाय गथ'खौ नोंबो एसे बिजिरनानै आं मा मोखांजोंहाय थांबावनो बा आं मा मोखांजोंहाय आं माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांबाय बेफोरबायदि निमाहा खेमाहा होलायनाय थायो। बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामना हो जाहाथे बै जाय मानसिया माने गावनि गथ'खौ गारनानै खारग्रा जाहाथे बे भिडिअखौ मोननायनि गेजेरजोंहायनो न' फारसे सफैनायखौ खावलायदों आरोखि नङा होमबा। बेनिखायनो आं सानो जे नैबे भिडिअआ नैबे गासिबो नोंथांमोननि शेयार खालामनाय बा नोंथांमोननि सापर्टआव जाहाथे सोरनिबा न'खरा मोजां लेभेलाव फैफिनो आं बेखौनो इसोरनि सायाव आर'ज गाबनानै बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय दै।